लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव लेटेस्ट आपडेट नोंथांमोन थाखाय बिग आपडेट आसाम पुलिस अके दा जाय नोंथांमोना एबी एन्ड यूबी कनस्टेबलाव एग्जाम लिरदोंमोन बेयाव मोनसे लेटेस्ट आपडेट फैबाय दा बेखौ जों नायगोन गासैबो डिटेल्सखौ बेनो जाबाय दासो बेयाव पाब्लिश खालामदों अफिसियेल साइटआव 6 जुलाइ नोंथांमोना बिग आपडेट मोनदों जेराव नोंथांमोना एबी यूबी कनस्टेबलाव दाखालि एग्जाम होदोंमोन स' बेयाव मोनसे अफिसियेल नटिस फैबाय जों बेखौ नायगोन मा होनदों आरो बेयाव नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन भाइभा दंमोन ना बे भाइभाखौ लासिगोन आरो जायफ्रा क्वालिफाइड जायो नोंथांमोना अरेल एबा भाइभाखौ होनो मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि अरेला जागायसिगोन 11 जुलाइनिफ्राय अके 11 जुलाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना अरेलाव थांनांसिगोन आरो बेयाव नाम्बार 5 दङ बेनिफ्राय जायफ्रा क्वालिफाइड जागोन नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय 7 जुलाइ एबा गाबोननिफ्राय थ' जायफ्रा नोंथांमोना एग्जामाव क्वालिफाइड जाबाय स' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै नोंथांमोना थांनांसिगोन मानोना बेयाव काट अफ सोलिबाय दा काट अफआ बेसेबां थांगोन जों दायो मिथिला नाथाय नोंथांमोना जायफ्रा नोंथांमोना क्वालिफाइड जायो जायखिजाया 11 जुलाइनिफ्राय भाइभा टेस्टखौ होनो मोनसिगोन आरो भाइभा टेस्टआव नोंथांमोना एसामिस बड' जायखिजाया नोंथांमोना लेंगुवेज होनो हानायनि अपसनखौ मोननो हागौ आसाम पुलिसाव जेला एग्जामा बरन जादोंमोन दा बेखायनो एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय नाम बार्थडे होनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो बायसेन्स जुदि सोरबाफोर एडमिट डाउनलड खालामनो हायाब्ला बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालाम टाइमिंआ 10 AM निफ्राय 5 PM सिम अके दा काट अफ बेसेबां थाङो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायदो आरो लोगोसे जेब्ला काट अफ फैयो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन दा जायखिजाया नोंथांमोननि एग्जामा जादोंमोन 24 एप्रिलाव अके स' बेयाव नोंथांमोननि एबी एन्ड यूबी जेराव पस्टआ 2000 नि बारा दंमोन बेनि रिजाल्टआ गाबोन होसिगोन एबा नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै नेक्स्टआव थांनो हासिगोन सेकेन्ड स्टेजआव बेनो जाहैबाय नोंथांमोननि अरेल टेस्ट स' नोंथांमोना नाम्बार 5 नि अरेल टेस्ट दङ बेखौ मोजाङै मोजां लाथार जाहाथे नोंथांमोना फाइनाल लिस्टआव फैनायनि आरो नोंथांमोननि रिजाल्टआ स' नोंथांमोना जुलाइआव मोननायनि चान्सआ दङ फाइनाल लिस्टखौ मानोना बुंखादोंमोन आसाम पुलिसाव रिजाल्टआ नोंथांमोननि साख्रिया जागोन जुलाइ दानाव होननानै दा गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फैयो नैबे 7 जुलाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै स' नोंथांमोना मोननो हासिगोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सखौहाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ थाबैनो फैसिगोन कामान्डुआव साडेनलि फैगोन फाइनाल लिस्टआ जायखिजाया नोंथांमोना बे कामान्डु रिजाल्टखौ दाबावैनो मोनसिगोन आरो जायफ्रा पास जायो नोंथांमोना साफा आसाम पुलिस जानो हासिगोन स' लोगोफोर बेनोसोमोन लेटेस्ट आपडेट हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनानै नोंथांमोना अरेल टेस्टआव थांनो हायो जेराव नाम्बार 5 नि जागोन